बे समाव राजखान्थियारि बेफ्रुसार खौरां बे समाव बीपीएफ राजखान्थि हान्जानि सानै दैदेनगिरि जाय दैदेनगिरिया 20,000निबो गोजौआव मददगिरिफोरखौ लानानै यूपीपीएल राजखान्थि हान्जायाव हाबनो थांगासिनो दं आरो बे खौरांखौ होदों बिथां रनजित बसुमतारी बिथाङा बावखुंग्रि बियाब आरो निसिमा बियाबनि बिजाथि बिथां रनजित बसुमतारी बिथाङा मोनसे बेफ्रुसार बाथ्रा फोरमायथिदों बिथाङा फोरमायथिदों जे बे समाव सानै बीपीएफनि गोख्रों दैदेनगिरि जाय दैदेनगिरिया 20,000निबो गोजौआव मददगिरिफोरखौ लानानै बे समाव यूपीपीएल राजखान्थि हान्जायाव हाबनो थांगासिनो दं होननानै फोरमायथिदों बिथां रनजित बसुमतारी बिथाङा आरो बेनि अनगायैबो बिथां रनजित बसुमतारी बिथाङा फोरमायथिदों जे बे समाव रनजित बसुमतारी बिथाङा फोरमायथिदों जे फ्लाइंग किस आरो फ्लाइंग किक एबा फ्लाइंग किस बुंनाय बाथ्रा एबा हाग्रामा महिलारि बिथाङा बुंनाय बाथ्राखौ फिनजाथाय होदों बे समाव फ्लाइंग किसनि सायाव बाथ्रा बुंथिदों एबा हाग्रामा महिलारि बिथाङा फ्लाइंग किस होयो होनानै एबा रायजो राजाफ्रा होयो होनानै बाथ्रा बुंनायनि सायाव फिनजाथायबो होदों बिथां रनजित बसुमतारी बिथाङा रनजित बसुमतारी बिथाङा बे समाव फोरमायथिदों जे हाग्रामा महिलारिनि बे फ्लाइंग किकखौ रायजो राजाफोरा सहायनो हायैनि थाखाय बे समाव रायजो राजाफोरा जानगारलांदों बिथांखौ नागारनानै गोजानाव थांदों नाथाय बे समाव बिथाङा फ्लाइंग किसनि बाथ्रा फोरमायथिदों बे फोरमायथिनाया फ्लाइंग किक्स होनायनि थाखाय रायजो राजाफ्रा बिथांनिफ्राय गोजानाव थांदों होननानै फोरमायथिदों बिथां रनजित बसुमतारी बिथाङा आरो बिथां रनजित बसुमतारी बिथाङा बेफ्रुसार बाथ्रा बुंथिदों बिथाङा बुंथिदों जे दिनै नङाब्ला गाबोन बे समाव गासै 20,000 सानै दैदेनगिरिफोरा बीपीएफ राजखान्थि हान्जानि सानै दैदेनगिरि बे दैदेनगिरिया 20,000 सापर्टार एबा मददगिरि बीपीएफनि मददगिरिफोरखौ लानानै यूपीपीएल आव हाबनो थांगासिनो दं होननानै फोरमायथिदों बिथां रनजित बसुमतारी बिथाङा जोंनि बिटिआर बासिया बिथांनि फ्लाइंग किकखौ सहायनो हायैनिनो दिनै दोलै नोगोरै गासैबो जाथि जनगोष्ठिया बीपीएफनि दैदेनगिरिफ्रा जोंनाव जइन जादों गाबोन मोनाबिलियाव नोंथांमोना नुनो हागोन गाबोन नङाबा समफोर 20,000 मानसि लानानै सानै बीपीएफनि दैदेनगिरिया यूपीपीएल जइन जानो फैगासिनो आरो बिथांनि फ्लाइंग किसनि खोथा नङा फ्लाइंग किकनि रिजाल्टखौ मोननो थांगासिनो जोंनि बिटिआर बासिया बिथांनि फ्लाइंग किकखौ सहायनो हायैनिनो दिनै दोलै नोगोरै गासैबो जाथि जनगोष्ठिया बीपीएफनि दैदेनगिरिफ्रा जोंनाव जइन जादों गाबोन मोनाबिलियाव नोंथांमोना नुनो हागोन गाबोन नङाबा समफोर 20,000 मानसि लानानै सानै बीपीएफनि दैदेनगिरिया यूपीपीएल जइन जानो फैगासिनो आरो बिथांनि फ्लाइंग किसनि खोथा नङा फ्लाइंग किकनि रिजाल्टखौ मोननो थांगासिनो